बर' बिजोंनि फरायसुलि फरायसा बिथांमोनखौ जोङो बोरैहाय सोलोंथाइनि बागै उननि जेनेरेशनाव बोरैहाय मोनसे एनकारेजमेन्ट होनो हायो, जोंनि आइ आफा जोंनि गार्जेन समाजनो बोरैहाय मोनसे साहस होनो हायो। जोंहा खुंथाइ काउन्सिल मोननायनि उनाव बर' कसारि अनसाय गावहायोरि खुंथाइ मोननायनि उनाव जोङो सोलोंथाइ बिफानखौ अग्राधिकार होदों, टप प्रायरिटि होदों आरो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखि होननानै मोनसे जों फोसावदों। बे बिथांखिनि गेजेरजों गोबां हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि बे मोनसे बोसोरफ्रामबो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोम सानखालि फाउन्डेसन डे खालि बिथांमोनखौ जोङो मोनसे खावलायदों, बिथांमोना अर्गेनाइज खालामनो थिनदों। अर्गेनाइजनि गेजेरजों बिथांमोना गुबुन गुबुन जिल्लानि 22 गं जिल्ला कमिटिनि हेफाजाबाव नैबे मेरिटरियास स्टुडेन्ट टप मेरिटरियास स्टुडेन्ट बिथांमोना सायख'नानै बरनदों। देग्लायबो थांनाय बाराव 47 मोन, देग्लाय 37 बिथांमोना सायख'दों। जे बर' बिजों क्लास 10, बर' बिजों क्लास 12नि बर' बिजोंजों लोगोसे जोंना गुबुन गुबुन बिजोंनि बेनिफ्राय 37 फरायसा फरायसुलि बिथांमोना सायख'नो हादों आरो बिथांमोनखौ बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाइनिफ्राय 10,000 करि रां बिथांमोननो दिनैनि दिनाव जों रानबाय। जों बे हाबाफारिनि गेजेराव नोंथाङा जेरै सोंदों, नोंथांमोना जेरै मिथिनो लुबैदों, जोङो जोंनि बे बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाइनि जानाखि गुबुन गुबुन गामि, बे गामिफोरनिफ्राय बिथांमोननि गेजेरजों जों काउन्सिला जे सोलोंथाइ बिफाना जे बेखौ बयनिख्रुइ अग्राधिकार होदों, माने टप मोनसे प्रायरिटि हिसाबै जों आवगायदों। ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सोलोंथाइ बिथांखि काउन्सिलनि एजुकेसन डिपार्टमेन्टनि बेनि गेजेरजों जोङो हायार स्टाडि फरायनो थांनाय बिथांमोननोबो जों रां मदद होबाय थादों। बेजों लोगोसे जोङो बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार जोङो खुलिनानै जोङो बे हाबाफारिखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबै जों मावगासिनो दङ। आरोबाव जोङो गोबां स्टुडेन्टफोरनो इनसेन्टिभ होनायजों लोगोसे स्कलारशिप बायदि होनायजों गेजेरजों नैबे भेन्सार स्कुल गभर्नमेन्ट स्कुलफोराव जानाखि जोंनि फोरोंगिरिनि जानांगौ अभाब, बेखौ जोङो बोरैहाय सुफुंनो हायो बेनि थाखायबो जों रां होबाय थादों। थांनाय बोसोरनिफ्राय आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव स्पेशल एन्ट्रेन्स एग्जामिनेसन खुंनायनि गेजेरजों जोङो थांनाय बाराव 7 जोङो फरायसा फरायसुलिखौ जों एडमिसन होदों। देग्लायबो जोङो 46 स्टुडेन्टसखौ जोङो एडमिसन होगोन आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव। नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोम सानखालि बेफोर हाबाफारिखौ जों आरोबाव जोंनि खौसेथि जोंनि जानाखि जेंनाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जों बोरैहाय आवगायलांनो हायो, बे हाबाफारिनि गेजेरजों जों नाजाबाय थादों। दिनै बे हाबाफारिखौ नलबारि जिल्लानि नैबे सागरकुसिनि दुर्गा मन्दिरनि जानाखि रायजोनि जानाखि मोनसे हल आरो बे लांगोनायाव बे गेलेग्रा फोथाराव जों फुंनिफ्राय खुंदों। जोङो फ्लेग बिरहोनायनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि जेंनाफोरखौ सावरायदों। जा आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिनिफ्राय 3 रिसर्स पार्सन बिथांमोना दैथायहरदोंमोन। थांनाय बोसोरावबो बिथांमोना थांदों। आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिजों जोङो फ्रि एडमिसन होनायनि गेजेरजों बिथांमोनजों जोङो सोलोंथाइखौ बोरै लांनो हायो बेफोरखौ जों मावगासिनो दङ। देग्लाय मोनसे आरोबाव हाबाफारिया जोंनाव मोनसे खाबु रोखोमै फैदों काउन्सिलाव। बिटिआरनिफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल जानाखि रिजन बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि काउन्सिलखौ मोनसे थिनदों जे नोंथांमोनाबो जोंनि बिटिआर सरकारा जेरै सुपार 50 मिशन लानायनि गेजेरजों आवगायलांदों, बे सुपार 50 मिशनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय गामिफोरनिफ्रायबो
20सा हायो ना 30सा हायो एन्ट्रेन्स परीक्षानि गेजेरजों जों सायख'गोन। ओंखायनो जोङो बेवहाय बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जोंनिफ्राय मोजां मोननाय साबायखर जासिदों आरो बिथांमोना निस्सय नैबे एन्ट्रेन्स एग्जामिनेसनखौ खुंगोन 20 जुलाइ खालि। बेनिफ्राय 1 आगस्टनिफ्राय बिथांमोना दिल्लीयाव UPSCनि थाखाय फ्रि कचिं, गुवाहाटीयाव APSC एग्जामनि थाखाय फ्रि कचिं बिथांमोना रां मदद होनानै जोंनि गथ'फोरखौ होगोन। बिराद मोनसे गोजोननाय जोंनि थाखाय रादाब आरो जों बर' रायजोफोरजों रायज्लायनायनि गेजेरजों जों स्टुडेन्टफोरा एप्लाइ खालामदों। 300निख्रुइ बुरजा स्टुडेन्टआ बिथांमोना एप्लाइ खालामदों आरो बिथांमोना 20 जुलाइ खालि इन्टारभिउ जिरायगोन। बिटिआर सरकारनि जायनाखि एन्ट्रास्टेड जायखिनि अफिसार्सफोर जाय बिथांमोना दायित्व दं बिथांमोना सायख'गोन। सायख'नानै फ्रि कचिं जोंनि ओनसोलनिफ्रायबो देग्लायनिफ्राय मोननो हासिगोन। माबायदि आसा खालामदों? जोङो मोनसेखौ आसा खालामनायखौ लुगैयो। आंनि बिजाबनिफ्राय जोङो काउन्सिलखौ बिदों जोंनि सोलोंथाइनि माने हिउमेन रिसर्स दानाय बा सोलोंथाइखौ जों बेहाय गोजौआव लांनो हायो, बोरैहाय बेवहाय गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो। बेवहाय बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि जाने रांखान्थिफोरखौ जौगानाय, राव हारिमुफोरखौ जौगानाय, बे हाबाफारियाव निस्सय नैफोरबायदि हाबाफारिया निस्सय फैनाय दिनफोराव